हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर যাহা দেবী সর্বভূতিষু শক্তিরূপিণী সংস্থিতা नमथसै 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 होनना खुलुमो जाय मोदायजोआ अरखौ बिमायाव लांदों मोदायजोआव जाय मोदायजोआ पन्चभूतावनो खेति अबतेज मदद बम मोनबा बे पन्चभूतावनो शक्तिरूपिणी संस्थिता गोहो महरै हाबना दंफैयो आं नोंखौसो खुलुमो नोंखौसो खुलुमो नोंखौसो खुलुमो होनबाय बै 10था आखाइखौ खुलुमाखैसै दुर्गा मुसुखाखौ खुलुमासै मन्त्रआ सोरखौ खुलुमखो अरखौसो खुलुमबाय अरासो देवी बिमा महरै गोहो महरै जोंनि देहा सिङाव हाबनानै दंफैयो बे अरखौसो खुलुमबाय जाहा देवी सर्वभूतिषु शक्तिरूपिणी संस्थिता नमथसै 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 नैबे दुर्गा माता रूपिणी संस्थिता लक्ष्मी माता रूपिणी संस्थिता लक्ष्मी बिमा महरै हाबना दंफैयो नोंनो अरानो काली माता रूपिणी संस्थिता नों अरानो काली बिमा महरै आंनि गोरबोआव हाबना दंफैयो सरस्वती माता रूपिणी संस्थिता नों अरानो सरस्वती बिमा महरै आंनि गोरबोआव हाबना दंफैयो आं नोंखौ खुलुमो नोंखौ खुलुमो नोंखौ खुलुमो बबे बे लक्ष्मी दुर्गा काली सरस्वती माबाखौ मुसुखाखौ बहा खुलुमनाय जाखो अरखौसो खुलुमबाय मन्त्रआ अरखौसो खुलुमबाय बायदि बायदि मुं मन्त्र लानानै अरखौनो बायदि बायदि कल्पना साजायनानै मानसिया सिबिदों बेखौनो साबित्री गायत्री होननानै सिबिदों किन्तु इसोरा सासेयानो सैथोआ मोनसेयानो धोरोमाबो मोनसेयानो आरो बुंबावदों मा धनं देहि रूपं देहि जखं देहि नमथसै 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 होनबावबाय ब्राह्मणफ्रा दुर्गा मन्त्रआव धनं देहि धननि बिगोमा अरन बरन गजन भ्रमण सारिमुति जिबिया धननि बिगोमा बे सारिमुति धोन बे धननि बिगोमानो जाबाय सान सोरजिगिरि ज्योतिर्ब्रह्म सान सोरजिगिरि ज्योतिर्ब्रह्मआ अरन बरन गजन भ्रमण सारिमुति जिबिफोरनि बिगोमा